सावथुन नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सानबोलावरि सावथुननि आबुं भिडिअ'खौ 1 फेब्रुआरिनिफ्राय नुनो मोनसिगोन। लखिमपुर जिल्लानिफ्राय अनजालु बसुमतारीनि प्रडिउस खालामनायाव आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सानबोलावरि आबुं सावथुनखौ निउबो एपआव नुनो मोनसिगोन। नोंगौ, फैगौ 1 फेब्रुआरिनिफ्राय नोंथांमोनहा निउबो एपनि गेजेरजों नुनो मोनसिगोन सानबोलावरि सावथुनखौ। आं नोंनो जाबायदि अननाय होदों, गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रजे। नाङा आंनो बेफोरबायदि अननायखौ। मख'नो गोनांदि ट्रेजेडी, कमेडी, एक्शन आरो रमान्सजों बुंफबनाय सानबोलावरि सावथुनाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन। ओइ गाला, नों माखौ मान सनमान थांगोन गिदिंहो? थौना बिदिब्ला गाला हाबा जाहैनोसै सानजों। आं बिदि गोजान थानो बाथारबाय। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि आरो अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनहा निउबो एपखौ डाउनलड खालामदो। बेनि उनाव नोंथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो नेनानै थानाय सानबोलावरि सावथुनखौ नायदो। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला, अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।